थारावनो गासै बर' रायजो राजा बयनिसिमबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि जानानै फुंबिलिनि गाहाम अनसायनायखौ बावहरनाय थाबाय। दिनैहाय जोङो बेयाव प्रेस मिट लिंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय दाखाल साननैसो सिगां जे एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननि मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों जि माखासे बाथ्राफोर एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि रुजुग्रा मुसाहारि जायफोर बाथ्राफोर बुंदों बेयो जोबोद आनफर्चुनेट। जों बिनि सायावनो माखासे खेंफोरथि होनो होननानै दिनैहाय बे प्रेस मिटखौ लिंनाय जादों। बेनो जाहैबाय गासैबो एनडिपिफ्रानो गासैबो बाथ्राफोरखौ मोनथिलायजोबखागौ, नाथाय बाथ्राया जाहैबाय जाय बिथां रुजुग्रा मुसाहारिया दाखालि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांनि सायाव जि माखासे एलिगेसन बाथ्राफोर बुंदों, बेनि सायाव जों माखासे खेंफोरथि होनानै दिनै बे प्रेस मिटखौ लानाय जादों। गुबै जाहोनानो जाहैबाय जे एनडिपिनि एकर्ड जाखांनायनि उनाव 27 जानुवारियाव जि एकर्ड जादोंमोन, बेनि उनाव एनडिपिनि माखासे जि क्लजफोराव लिरनाय रिलेटेड दङ, बेफोरो गोबाव सम मावफुंजायै अबस्थायाव दङमोन। फैयै 5 बोसोरानो जानायसै, नाथाय बेखिनि समाव जोङो मोनसेबो खामानिफोरखौ बेबायदि आवगायलांनायखौ जों नुनो मोनाखैमोन। नाथाय मा खालामनो, जोङो बेखिनि समाव गोबां दैदेनगिरिफोरनि सायाव जोङो आसा खालामदोंमोन आरो बिथांमोननो जोङो गासैबो बाथ्राफोरखौ फोरमायदोंबोमोन। नाथाय जोबनायाव राहा गैयै जाय एनडिपिफोर इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि जायफ्रा राजखान्थि हान्जायाव गैया, जोङो मानगोनां बिस्वजित सारखौ जोङो खावलायहैदों आरो बिथांखौ जोङो नारसिनहैदों। बिथांजों जोङो सावरायदों। जोंनि जि सावरायनाय आरो जि नारसिननाय बेखौ लानानै बिथाङा मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों जोंखौ लोगो हमलायहोदों। दा बिनि मथेनो जे दिननिफ्राय जों लोगो हमलायनानै बिथांजों CMजों जों सावरायदों 21 सेप्तेम्बर 2024, बे दिननिफ्रायसो जोंनि बेसेबांनाखि क्लजफोराव दङ खामानिफोर, बेफोरो माने मोनसेनि उनाव मोनसे मावजानायनि लामायाव फैदों। केसफोरा जोंना गोबांथार पेन्डिङाव दङमोन, बेनि सायाव खामानि मावनो थाखाय रावबो दायथ' लाग्रा बेबायदि बिबानगिरिफोर जोंनि सायाव गैयामोन आरो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा बेखौ दायथ' लानानै खामानि मावाखैमोन। आरो बेखिनि समाव जों जे दिननिफ्राय मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांजों जों लोगो मोनलायदों। बिथांनि चिफ मिनिस्टारखौ लोगो हमहोनायनि उननिफ्रायसो मोनसेनि उनाव मोनसे खामानिफ्रा जाबोदों। जेरै साख्रि बाख्रिनि खोथा, जों डाइरेक्ट CMजों सावरायनायनि गेजेरजों जोङो माखासे 3rd ग्रेड 4th ग्रेडनि खथाफोरखौ जों जेरै बिनानै लानो हादों। बेनि अनगायैबो 2% आसाम पुलिसनि खोथा जाहैबाय। बेयावबो दिनै जोङो बेखौ जोङो बिख'नानै लाबोनायनि गेजेरजों जोङो दिनै CM सारनो जोङो माखासे लिस्टफोरखौ दिनै जोङो गथायखांबाय अलरेडि। थिग बेबायदिनो बेनि अनगायैबो मानगोनां रन्जन दैमारि सारनि गनाय गयि बा बिथांमोननि केसफोरनि बेसेबांनाखि माखासे स्टेट लेभेलनिफ्राय जेसेबांनाखि NOC नांगौ बा माखासे लेखा कागजफोर नांगौ, गासैबो बुस्थुफोरखौ स्टेट गभर्नमेन्टनिया NOC हरनो होननानै दिनैहाय बुंनाय, बेफोरबो बै दिननिफ्रायसो गासैबो खामानिफ्रा मावजादों आरो बेबायदि थांबाय थादों। नाथाय दिनै बेबायदि मदद होग्रा सासे दैदेनगिरिखौ बिथां रुजुग्रा मुसाहारि बुंनाया माने गासैबो बाथ्राफ्रा बियो माने बेसलेस, जों बेखौ गनायनानै लानो हाया। जेरै बिथांमोना मिथिगौ, जाय समनिफ्राय जोङो खामानिखौ मावदों बेखिनि समाव एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन आफादानो गैबावा आरो रुजुग्रा होननानै रावबो बिथांमोनखौ सिनाया। बिथांमोना जाहैबाय दाख्लै 15 तारिख अक्ट'बर 2024 मायथाइयावसो बे आफादखौ दादों
नाथाय जोङो बिस्वजित दैमारि सारजों जोङो 2024निनो आगस्ट मासनिफ्रायनो सावरायलायनायनि गेजेरजों 21 तारिख सेप्तेम्बराव जोङो मानगोनां CMखौबो लोगो मोन्दों। गासैबो बुस्थु जाखांजोबनायनि उनावसो साख्रि बाख्रिनि बेलायावनो जा, केसनि बेलायावनो जा, आरो एक्स ग्रेसियानि सायावनो जा, रिहेबिलिटेसननि सायावनो जा, गासैबो फाइनालाव फैजोबखांनायनि उनावसो दिनै 15 तारिख अक्ट'बर खालि बिथांमोना एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएसन दानायनि उनाव दिनैहाय बेबायदि खामानि मावनो होननानै दासो बिथांमोना माने डिसिसन लादों। अलरेडि नाथाय इउनाइटेड फराम हिसाबै गासैबो मावखांजोब्बायानो। नाथाय बेबायदि बाथ्रा बुंबाय बियो मोजां नङा। जोंनि गासैबो जिखिनि खामानिमोन बियो गासैबो थाबथाजोबनानै दङमोन आरो जोंखौ बेबायदि जोंनि खामानिफोरखौ दायथ' लानानै खामानि मावग्रा जों मानसिफोरखौ जों मोननो थाङाखैमोन। जेब्ला जोङो फ्राय बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय जोंनि गासैबो खामानिफ्रा थाबथानानै दङमोन, बेखिनि समाव जोंनि मानगोनां बिस्वजित दैमारि सारा बियो बे खामानिफोरखौ बुरखांफिनदों। दिनै जोङो मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावनो हागासिनो दङ। माने बिथांमोनाथ' सरकार हिसाबै गासैबो रुजुग्रा बिथांमोना गोजौआव थांजोबखानाय मानसि, नाथाय जोंसो थालांदोंमोन। जेरै जोंनि गारिफ्रा थाबथादोंमोन। दिनै बिस्वजित दैमारि सारा बे गारिखौ नारखोनानै हरबाय। दिनै जोंनि गारिफ्रा अलरेडि सालायफिनजाबाय। बिदि हिसाबै जोंनि खामानिफ्रा मोनसेनि उनाव मोनसे जालांबाय थादों। दा बिदि मानसिखौ जुदि सोरबा जोंनि मानसिफ्रानो बखियोब्ला माने बियो जुक्ति गोनां बाथ्रा नङा, माने मोजां बाथ्रा जायाखै। माने गासैबो खैफोदा जोंनिसो, गासैबो खामानिफोर मावनांगौआ जोंनिसो आरो सायख'नानै लानांगौआनो जोंनिसो। दा बेनि गेजेराव नोङो सोरखौबा बखियोब्ला सोर मावनानै होनो, बे मोनसे खोथा फैयो। दा जुदि गासैबो खामानिया मावफुजाबाय थानाय समाव बेफोरबायदि बुङोब्ला जोंनि गेजेराव निस्सय गावजों गाव माबा मोनसे गोरोबलायिया फैगोन, जों बेखौ साननो हायो। बेनिखायनो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, जों बेखौ खावलायहरो। माने जोंनो बेफोरबायदि खामानि मावग्रा मानसि नांगौ। दिनै बुंगोन नामा जि रुजुग्रा बिथाङा जि बुंदों बिस्वजित दैमारिया एनडिएफबिनि सोद्रोमा नङा, बेखायनो बे खामानियाव बिथाङा हाबसननानै खामानि मावनो जेबो मोन्थाय गैया होननानै दिनै बिथाङा बुंबाय। नाथाय बे बोसोरब्रैयाव बिथाङा मा खालामनानै थाखो, जों बेखौसो सोंगोन। रुजुग्राया मा खालामनानै थाखो? बिथाङा दि मावबाय, बेनि उनाव मावनायखौ नुखांनायनि उनावसो दायो मोनसे क्रेडिट लानो फैनाया बे मोजां जायाखै। अब्ला मा जोंबो बुंगोन नामा बिटिआरनि जि CM बिथाङाबोथ' एनडिएफबिनि सोद्रोमा नङा, बिथाङाबो खामानि मावनो नाङा होननानै जों बुंगोन नामा? जोंथ' बुंनाय नङा। मानो होनबा जोंनो खामानिसो मावनांगौ। इउजि ब्रह्म बिथाङा सासे केबिनेट मिनिस्टार, बिथाङा खामानि मावदों। बिथांखौ नोंथाङा मावनो नाङा होननानै बुंगोन नामा जोङो? बिथाङा सासे एनडिएफबि सोद्रोमा नङा होननानै। दा बाथ्राफ्रा बेबायदियाव फैगोन। नाथाय बेबायदि नङा, जोंनो गासैखौबो नांगौ। MLA खौबो नांगौ जोंनो, MP खौबो नांगौ जोंनो, CM खौबो नांगौ, डेपुटि चिफखौबो नांगौ, गासैखौबो नांगौ। गासैबो खामानि मावग्राफोरखौ जोंनो नांगौ। दिनै मावोब्ला जों बयखौबो वेलकाम खालामो। CMआ मावोब्ला बेखौबो जों वेलकाम खालामगोन। दिनै बिस्वजित दैमारिया जेरैबायदि मावदों जों बेखौ वेलकाम खालामदों। दिनै मोनदों, जों बुंनो सानाखैमोन, नाथाय माखासे बाथ्राफ्रा जुदि गेजेर ससेयावनो थाबथाहोयोब्ला बेनि रिस्कखौ सोर लागोन? दा बेखौसो जों सिन्था खालामदों। दा रुजुग्रा बिथाङा साननो हागौ माने गावनोहाय मदद नाङा। नाथाय दाख्लै जेरैबायदि बुंदों, जोङो दिल्लीयाव थांनानै मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि जे नर्थ इस्टनि जि एडभाइजार AK मिश्र बिथांखौ लोगो हमनानैसो हम मिनिस्टारनो माने गांसे गोसोखां बिलाइ बिथांमोना होबोदों। नाथाय डाइरेक्टथ' बिथांमोना माब्लाबाबो होनो हायाखै। मानो बुंनानै लायाखै जे हम मिनिस्टारजों जों डाइरेक्ट माने लोगो लादों। दा बिथांमोननोबो सोरबा सासे नङा सासे मददखौ नांगौ। दा मदद लानानै जुदि खामानि मावनायाव माबा मोनसे गोरोन्थि जादों होननानैथ' रावबो बुंनो हाया। थिग बिदिनो जोंबो दिनै मदद लादों जोंनि मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारनाव। बिनि खामानि मावनायावसो, बिनि जि बाथ्रा खेंफोरथि होनायावसो दिनै जोंनि खामानिफ्रा जालांगासिनो दङ। आरो फैबाय थानाय समावबो निस्सय जोङो बिथांनिफ्रायनो मदद लागोन। बिथाङाथ' दिनै जास्ट जोंनि
खामानिखौ सरजाबनानैल'सो होदों, बुंनानैल'सो होदों। बाखि गासैबो इउनाइटेड फरामानो दिनै मावगासिनो थाबाय थादों। दा बाखि बेहा जेबो बुंनांगौ जेबो गैला। जास्ट जोङो फननि गेजेरजों माबा मोनसे गोनांथि जायोब्ला सोंहरो, बिथाङा फननि गेजेरजोंनो बेबायदि माने कमिउनिकेसनखौ खालायलायनानै होयो बेखिनि। आरो जोबनायाव बेखौनो सानो माने जोंनि गेजेराव जेन बेफोरबायदि बाथ्रा बुंलायनायनिफ्राय गोजानाव थायो। आं बेखिनिखौनो बुंबाय। जे एक्स.एन.डि.पि. वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि बिथां रुजुग्रा मोसाहारिया बुंदों, जोंखौ पलिटिकेल इनक्लाइन जानानै बिथांमोना हाबसनहैनानै खामानि मावदों होननानै। नाथाय बे नङा। जों सिगांनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो बुंबोबाय थादों, इउनाइटेड फराम अफ एक्स.एन.डि.पि.आ खुनु माबा मोनसे पलिटिकेल हान्जानि सिङाव नङा आरो बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जाजों दानानै होजानाय आफाद नङा होननानै। दिनै रुजुग्रा बिथाङा गावसोर मा हिसाबै आफाद दादों आरो माबे लामाजों थांदों गावसोरनि लामाखौ गावसोरनो मिथिखायो। गावसोर सोर बेखौबो हमनो हाखायो। जोङो जोंनि खामानियाल' जाथों होननानै दिनै जों सोरनिबा आथिंखौबाबो हमगोन, माबा मोनसे खामानिबाबो जों मावगोन। जेरावहाय केसफोरा ओरैबायदि जानानै थांदों, जि एन.आइ.ए. केसनि जों मिथिगौ, जों थांबाय थानाय हिसाबै गासैबो न'खरफ्रा सिलिंखार जालांबाय। दाउ अमा मोसौ हा हु जोबलांजोब्बाय। गोबां जोंनि सोद्रोमाफोरनि बिहि फिसा गोदाव सोराव जाजोब्बाय। दिनै बेफोरखौ सोर खबर लादोंमोन? इउनाइटेड फराम दाखांनायनि उनावसो बेफोरखौ खबर लादों। दिनै बेफोरखौ आरो नोङो जानला मोनला बुंबा जानाय नङा। दिनै एन.आइ.ए. केसआ बेबायदि लेभेलसिमाव सफैबाय, गासैबो केसखौ एन.आइ.ए. सेन्ट्रेलावनिफ्राय आसामाव दिनै रिटार्न लाबोबाय। रिटार्न लाबोनानै दिनै पाब्लिक प्रसिकिउटर दिनै सासे होबाय। दिनै जोंनि एन.आइ.ए. केसआव नांनाय न'खरफोरा दिनै थाखा फैसा बाहायनांनाय नंलिया, गासैबो गभर्नमेन्टआनो होजोबसिगोन। नाथाय बिदिसिम मावदों जोङो। दा बेखौ एस'सिएशना मा मिन्थिनो, रुजुग्राया मा मिन्थिनो, जेराव बिथाङा मोनसेबो सावरायनायाव गैया। जेदिनखालि 21 तारिखआव जों CM जों सावरायजों अफिसियेल मिटिं जों जिरायदों, बेखिनि समाव साख्रि बाख्रिखौ इउनाइटेड फरामा बिख'नानै लादों। बेखिनि समावबो जों रुजुग्राखौ नुवाखै, बिथाङा गैया। 23 सेप्तेम्बर एडभकेट जेनेरेल देबजित सयकिया सारखौ जेब्ला जों लोगो लादों, बेखिनि समावबो बिथांमोना गैया। मा रायलायदों मा रायलायाखै बिसोरो जेबो मिन्थिया। 26 सेप्तेम्बराव साख्रि बाख्रिनि थाखाय ADGP सारजों जों स्पेसियेल सावरायदों, बेखिनि समावबो रुजुग्राया जेबो मिन्थिया। नाथाय दिनै मैया दाखालिनि खावब्ला नुजाफैनानै दिनै जानला मोनला बाथ्रा बुंबाथ' जानाय नङाना। बेखौलाय सोर गनायनो? जेबोआनो मिन्थियाब्ला दिनै मानो बाथ्रा बुंलाबायदों? दिनै साख्रि बाख्रिनि थाखाय लेखा बिदों पुलिसनि थाखाय माबानि थाखाय, बे बुस्थुखौ जों अलरेडि मावखांजोब्बाय, अलरेडि जों गथायहैखांजोब्बायानो। दिनै आरो गोदानै बिफिननानै जोंनि मानसिफोरखौ गोदाव सोराव खालामोब्ला बे बोरै जागोन? बेखायनो जों सानो जेन जोंनि खामानिफोरखौ बिथांमोना बायदि बायदि बुंनानै जेन हेंथा होआ। माव, नोंसोरबो सोमोन्दो लानानै माव, दैदेनगिरिफोरखौ लानानै माव, बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। दा बेखौ जोङो बुंनो जोंखौ जेन डिस्टार्ब खालामा, जोंबो नोंथांमोनखौ डिस्टार्ब खालामा। आरो जों खुनु पलिटिकेल माबा मोनसे लाबालाबनि थाखाय जों खामानि मावाखै। बिस्वजित दैमारि बिथांनिसिमबो जों BJP हाबगोन बा बहाबा हाबगोन, नोंथाङा जोंनि खामानिखौ मावनानै होनांगौ, बेफोरबायदि बाथ्रा जों खुनु सावरायाखै आरो रायलायाखैबो। दिनै जों माबा मोनसे BPFनि बेनाराव थांनानै आर'नाइबो गानहैयाखै, बा बिथांनि स्टेजाव थांनानै जों आर'नाइ गानहैयाखै। BJPजोंबो थांनानै जों BJPनि माला गानहैयाखै, टफि गानाखै जोङो। दिनै UPPL थांनानैबो जोङो माला गानाखै, कंग्रेसआव थांनानैबो जों माला गानाखै। जों इन्डिपेन्डेन्ट मोनसे आफाद, इन्डिपेन्डेन्टलि जों प्रेसार होलांगोन आरो जों होलांबाय थागोन जेब्लासिम जोंनि खामानिया जाया। दिनै रुजुग्रा बिथाङा गावसो बयबो मिन्थियो, बिथाङा सासे TLCC चेयारमेन, धनसिरि ब्लकनि प्रेसिडेन्ट UPPLनि। आरो बेयाव बिथांमोना साबैसे जिरायनायमोन? गासैबो बिबानगिरिफोर गोजा। दिनै जोंखौसो उल्थायै जुदि पलिटिकेल इनक्लाइन जानानै खामानि मावदों होनना बुङोब्ला बोरै जानो? बयबो मिन्थिगौ बिथांमोना सोर। बेनिखायनो जों बारा बुंनो गोसो गैला। बिसिबां काउन्टार होलायो एसेबां गाज्रि जालांगोन। आं मोनसेल' खोथा बुंगोन, जेन जोंनि खामानिफ्राव बेबायदि हेंथा दाहो, जेन जोंनि गेजेराव गावजों गाव गल बुजा बुजि जालायनानै जेन दावराव दावसिनि लामाखौ जेन लाबोआ, बेखौनो जों बुंबाय। गोजोन्थों।